गोबांथार मानसिफ्रा आंखौ एबा बदनाम खालामना हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेनसेबो बरायबावनाय जाबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय मानो होनब्ला गोबां माने ससियेल मिडियायाव दासान्दि मोनसे भिडिअ आरो गोदान भाइराल जागासिनो आरोना। मानो होनब्ला दाखालिफोरल'सो गोबां भिडिअ भाइराल जानानै थांबाय, बिनि उनाव लोगो आरो नै मैया बावसो मोनसे गोदान भाइराल जालायबाय आरोना, ओंखारलायबाय। नै मैया जानाया सासे हिन्जावसानि सायाव आरोना, रेशमा बसुमतारी होननाय बिथांनि सायाव जों नुनो मोन्दों भाइराल जानायखौ। ओमफ्राय गोबाङानो पस्ट होदों आरोना, बा फट' होदों बा भिडिअ होदों। थारैनो मा जामारदों आरोना। ओमफ्राय बे भिडिअफोरखौ नायना ला। वाह क्या सीन है, वाह क्या सीन है। लोगोफोर भिडिअखौ नुखाबाय जानांगौ। ओमफ्राय बे हिन्जावसाखौ लानानै आरोना सोरबा सोरबाया बुंदों बा पस्ट होदों आदा एलफ्रेडनि सायाव आरोना, मा सोमोन्दो दङ होननानै बे हिन्जावसाजों। ओमफ्राय नोंथांमोनाव नायना लादो आदा एलफ्रेडआ मा बुंदों बेफोरबायदि बुंनायनि थाखाय। ससियेल मिडियायाव मोनसे फट' दा गोबांथार मानसिफ्रा आंखौ ओरैबायदि रिउमार खालामदों एबा बदनाम खालामनो नाजादों बे फट'खौ शेयार खालामनानै बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड बेफोरबायदि। लोगोफोर नोंथांमोनाबो नुखाबाय आदा एलफ्रेडआ मा बुंखो। ओमफ्राय आरो नै मोनसे नै फैलायबाय, सोरबाया होलायबाय आरो पस्ट आरोना, मिथि नार्जारिया एक्स बिएफखौ बा ओरै होनदों होननानै पस्ट होदों होननानै मोनसे पस्ट होलायबाय आरोना, भिडिअ होलायबाय, भाइराल जालायबाय आरोना। बियो थारैनो रियेल ना फेक बेखौ जों मिथिया आरोना, गोबां भाइराल खालामलायबाय। नायनानै लादो मा पस्ट बियो, लोगोफ्राबो नायनानै लादो आरोना। सरि सना, नोंखौ गारना गुबुननि नंखाय अननायाव गोजावदोंमोन आं। हायोब्ला फैफिनदो नों, आं सासे पापि आइजो महरै दायो नुहुरस' हायो लामायाव थाबायगासिनो। नोंखौ बिराद दुखु होफ्लांबाय आं। लोगोफोर नोंथांमोना पस्टखौ नुखाबाय जानांगौ। ओमफ्राय नै मोनसे आरो मिनिथावबो, मिनिनोबो ओंखारो, ओमफ्राय आरो मोजांबो नांदो आरोना। आदा जेम्सआ माने मोनसे रेप सं रोजाबदों आरोना। बिथाङा रेप संनि गेजेरजों जेनेबा सेंग्राफोरखौ मा बुजायलांदों नायनानै लादो आरोना। दानि जुगाव सिख्लाफोरखौ ओरैनो मोननो लुबैनांला दानि जुगाव सिख्लाफोरखौ ओरैनो मोननो लुबैनांला चैन दोस्तों, देखा आपने लापरवाही का नतीजा है। दानि जुगाव फैसा खामाय, फराय, मोजां खामानि माव, बिजनेस माव, बेनि उनावसो सिख्ला गोसो थोनो नाजा। लोगोफोर जेम्स आदान रेप संखौ खोनानानै बोरै नांखो नुनानै? मोजांखौनो नांदोंना एसे। लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना। भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच। बाय बाय।